खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ सुबुंखान्थि सानखालि अरुणाचलाव भारत-म्यानमार सिमानि साखाथियाव ग्रेनेड बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। गिबि रिपर्टफोरा बिग्रायारिफोर एनएससिएन, केवाइए आरो आलफा आइनि आखाइ दं थानो हागौखौ इंगित होयो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया 168 नं सिमा खुन्थिया खाथिनि रंलुम गामियाव जादों। ग्रेनेडखौ सन्देह गोनां उदखारिफोरा गारहरदों। बे बेरफ्रुनायाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै होनना बिथांमोनहा बुंबावो। गिबि रिपर्टफोरा बिग्रायारि हानजाफोर एनएससिएन, केवाइए आरो आलफा आइनि आखाइ थानायखौ मिथिहोयो, नाथाय बेखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। बमा बेरफ्रुनायनि उनाव ओनसोलाव आरोबाव रैखाथि हानजाफोर दैथायहरनाय जादों आरो दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय नागिरनाय हाबाफारि जागायदों। सिमायाव रैखाथि बांहोनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्रि एथिकलि दुटी पाट स्किमखौ बेखेवो। रबिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव साहा दारिमिननि 200 बोसोर आबुं जानायनि समाव आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि एथिकलि दुटी पाट मावथांखिखौ बेखेवो। गावनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रिया साहा खामानि मावग्राफोरनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों, जेरै बे बोसोराव मेडिकेल कलेजफोराव मासि रिजार्भेशनखौ 27 निफ्राय बांहोनानै 40 खालामनाय आरो बेनि उनाव हादोरसानि पेरामेडिकेल फसंथानफोराव रिजार्भेशन होनाय, थाखानाय गं 120 नि अनगायैबो गं 100 गोजौ फरायसालिफोरखौ दाजाबदेरनाय, खेला आरो गेलेनायनि खाबुफोरखौ होनाय, हादोरनि राजथावनियाव झुमुर मोसानायखौ खुंफुंनो बिथांखि लादों आरो साहानि बागानफोराव अरुणोदय स्किमनि मोनथावना मुलाम्फा मोनगिरिफोरनो फेब्रुवारि दानाव 8,000 रां होनाय जागोन। सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबावो दि आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव खुंफुंजानाय बेबादिनो हाबाफारियाव रबिबारखालि गासै सा 6,03,927 साहा खामानि मावग्राफोरनो साफ्रोमनोबो 5,000 रांनि चेक होनाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ मंगलदै मन्दिराव मुसुखाफोरखौ बुफाय-बुसि खालामनायनि दायाव 48 घन्टानि गेजेराव सा 5 सुबुंखौ खायो। मंगलदै पुलिस थानानि गवामारि गाव पन्चायत ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन मन्दिरफोराव हिन्दु मोदाय, गुबैयै देबि कालीनि मोन 13 हानि मुसुखाफोरखौ बुफाय-बुसि खालामनायनि दायाव दरं पुलिसआ 48 घन्टानि गेजेरावनो गोख्रों राहा लानानै सा 5 समाज बेरेखा हानजाफोरखौ हमनो हायो। 2 किल'मिटारसो जानथायाव सिनायमोनै दुथां सुबुंफोरनि हानजाया सरकारि आरो गावारि मोन्नैबो रोखोमनि मन्दिरफोरनि गासै मोन 13 मुसुखाफोरखौ खहा खालामदों। बिथांनि नायदिंनायाव मंगलदै पुलिस थानानि बिबानगिरि इन्सपेक्टर चन्दन ज्योति बराया सा 5 दायनिगिरिफोरखौ खायो। बिथांमोनखौ मंगलदै पुलिस थानानि सिङाव थानाय नं 2 धारियाकैतीनि माहिर आली, शामसुल आली, मकसेद आली, जाहिनुर आली आरो नुर जमाल होनना सिनायथि मोननाय जादों। बिथांमोनखौ मंगलदै पिएस केस नं 16/2026 जों लोब्बा लाखिनानै बिएनएसनि 612, 196, 298, 302, 329 2 दफानि सिङाव खानाय जादों। रबिबारनि सानजौफु समाव बिजिरसालियाव हाजिर जानायनि उनाव हमजानाय गासैबो सुबुंखौ मंगलदै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जायो। गुबुन फारसेथिं मंगलदै पुलिसआ मंगलदै पुलिस थानानि सिङाव थानाय मुवामारि गामिनि सासे दुथां हा दखल खालामग्रा सुकुर आलीखौबो सोरखारि हाखौ सेख'नानै लानायनि दायाव खायो। खौरां मोननाय बादिब्ला 2015 मायथाइयाव हमजानाय सुकुर आलीया थागिबि आबादारिफोरनि न'फोरखौ बुफाय-बुसि खालामदोंमोन आरो बिसोरनि हाफोरखौ दखल खालामदोंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ 75 बोसोर बैसोनि सुबुङा हिनजाव फिसा जोनोम जानायनि थाखाय बिहामजोखौ सावनो नाजादों। ओडिशानि केन्द्रपारा जिल्लानि दामरपुर गामियाव सासे सुबुङा हिनजावसाखौ जोनोम होनायनि थाखाय बिहामजोखौ सावनो नाजादोंमोन। 75 बोसोर बैसोनि प्रफुल्ल रावआ खाथिनि गामिनिफ्राय पेट्रल बायदों। बिखौ बिसनायाव लुयो आरो गावनि बिहामजो आरो जोनोम जागोदान गथ'खौ बुथारनो थांखि लानानै बियो अर सावना होयो। बिहावजों गाग्लोबजानाय आइजोखौ सुस्मिता होननानै सिनायथि मोननाय जादों।
हरखाबनो अरा खथाखौ साग्लोबनानै नखरनि गासैबो बेसादफोरखौ सिलिंखार खालामो। सुस्मिताया गावनि उन्दै फिसाजोखौ दैखांनानै थि समावनो खथानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। बिसोर रैखाथियै थानो थाखाय हरसे न'नि बायजोआव थादों। गुबैयै निसिन्थकइली बालिपारा गामिनि सुस्मिताया 8 बोसोर सिगां दामरपुर गामिनि सुशांत रायजों जुलि जादोंमोन। बिथांनि फिसाय सुशांतआ सिगांनिफ्रायनो 2 फिसाजोफोर दंखायो। सुस्मिताया फिसाजो जोनोम होनायनि उनाव बिनि फिसाय आरो बिहाव बिखुनजोआ देहायारि आरो गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि मोगा-मोगि जानांदों होननानै खौरां मोन्नाय जादों। पट्टामुन्डाई रुरेल पुलिस थानानि आइआइसि श्रीकान्त बारिगा खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि जाथायनि बागै खौरां मोन्नायनि उनावनो मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव सौहैयो। बिथाङा मिथिहोयो दि पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो फरेन्सिक हान्जायाबो बे थावनियाव दावबायहैगासिनो दं। भारतीय न्याय संहिता (बीएनएस)नि गुबुन गुबुन दफाफोर आरो जोथोब होबथानाय आयेननि 4 दफानि सिङाव बलि जानांनाय सिख्लानि बिनानाव कनकलता रयनि अजदनि उनाव बिहावखौ खानाय जादों आरो केस होनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ शिबसागर माहारियारि राजालामा 37 आव बाइक खावग्राफोरा खारलांनाय समाव गुलि गावदों। रबिबारखालि डेम' पुलिस थानानि सिङाव थानाय 37 नं माहारियारि राजालामायाव शिबसागर जिल्लानि राजमाइ ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव गुलि गावनायनि जाथाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला 2 मटर साइकेल सिखावफोरा राजमाइ रबिबार बाजारनिफ्राय गंसे पालसार बाइक खावदों आरो शिबसागर टाउन फारसे खारनो नाजादोंमोन। माखासे जायगानि सुबुंफोरा खावनायखौ नुदों आरो सन्देहगोनां सुबुंफोरखौ हाथाइ ओनसोलनिफ्राय होसोदोंमोन। जेब्ला बिथांमोनहा जापि हाजिया जायगासिम सौहैयो अब्ला खारबोनाय दायनिगिरिफोरा बिथांमोनखौ होसोबाय थानाय सुबुंफोरनि सायाव गुलि गावो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला खावनाय मटर साइकेला डेम'नि निथाइपुखुरिनि बिमान रायनिमोन। गुलि गावनाय समाव गंसे गारिया गुलि गावनानै खहा जायो। खाफाल मोजांदि बे जाथायाव रावबो जखम जायाखै। खौरां मोन्नायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायदों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरनानै हमनो थाखाय नागिरनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ बैसोगोरा सुबुङा सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि उनाव दुंहाव थासारि। सोनाब बेंगलनि कुचबिहार जिल्लायाव बृहस्पतिबारखालि सासे बैसोगोरा सुबुङा सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ हमनाय जादों आरो गुबुन 8 सुबुंफोरखौ पुलिसआ गाग्लोबनायनि दायाव हमनाय जादों जेराव जायगानि सुबुंफोरा लामा होथेनानै हमजानाय सुबुंखौ थैनायनि साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि सानजौफु समाव जेब्ला उन्दै हिन्जावसाया गावनि न'नि साखाथियाव दैमा रुगुंआव थांदोंमोन अब्ला बैसोगोरा सुबुङा बिखौ गोबौ हाथियारजों हुमखि होनानै जिनाहारि खालामो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला बैसोगोरा सुबुंनि हुमखि होसेयावबो हिन्जावसानि नखरा पुलिसनो नालिस होदों। नाथाय जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि पुलिसआ हमनायाव गोबाव खालामदों। सनिबारनि मोनायाव थासारिया गाज्रि जायो जेब्ला जायगानि सुबुंफोरा टायारफोरखौ सावना होयो आरो जायगानि बाजारनि लामाफोरखौ होथेयो। जेब्ला पुलिस सौफैयो अब्ला बिसोरखौ अन्थाइ खुबैनाय जायो आरो जायगानि थानानि बिबानगोरा मावख'गिरिया जोखोम जायो। बेनि फिननायाव पुलिसआ होंगो दोंगोखौ होखारनो थाखाय एसे लावथिजों गाग्लोबो। ओनसोलनि सुबुंफोरा दखान बाजारफोरखौ बन्द खालामनानै ओनसोलाव 12 घन्टा बन्द लाखिदों। मोनसे पुलिस हानजाया ओनसोलाव पेट्रलिं खालामगासिनो दं जाय दुंहाव थासारियाव दं। पुलिसआ बुङो दि बैसोगोरा सुबुंखौ सनिबारनि मोनायाव खानाय जादों आरो बिथांनि सायाव होनाय अजदफोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना। जों जिनाहारिनि जाथायनि सायाव मोनसे अजद मोनदों बेनि सायाव बिथा खालामनानै सासे सुबुंखौ पक्स' एक्टनि सिङाव हमनाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसनि खामानियाव हेंथा होनाय आरो पुलिस मावफारियाफोरखौ गाग्लोबनायनि दायाव गुबुन 8 सुबुंखौ हमनाय जादों होनना सासे गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।